जों बन बोनो मोनाब्ला हाजार जोंखौ सिलाय गुलिजों होथों हाजार जोंखौ गावथों हाजार जोंखौ हमथों सोरबा गिगोन नामा गोबां टेनसनाव दंसै सोरबा बन लायनानैहाय गथ' गथायफोरखौ फोरोङो हिन्जावफोरखौ जाहोयो न'खरखौ नायो दायो माने सरकारा जेबो होयैनि थाखाय जेबो होआ आरो बन लायनानैहाय फानफैनाय बेफोरबायदि खामानिफोरनि सायावबो हेंथा होनानैहाय दिनै मानसिफोरखौहाय टेनसनाव खोख्लैनायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा रागा जोंनाय सोमजिखांदों दायो नोंथांमोना नैबे फुल भिडिअखौहाय नायलांदो लोगोफोर अब्लासो नोंथांमोना डिटेल्सै बुजिगोन आरो बिब्ला होमबासो नायलांदो जोंनि बन सिनग्रा लोगोफोर ना जोंथ' गासिबो हुल्टुगावनिफ्राय लानानै जाहारबारिसिम दं कारिगावसिम दं आदसाबारिसिम दं आदसा जोंखौ सरकारा माबे नोजोरजों नायदों होमबा सरकारा जोंखौ बे नोजोरजों नायदों गोरिबनिफ्रायसो सरकार ना होमबा गोरिबनिफ्रायसो सरकार गोरिबानो सरकार खालामो गोनाङाथ' ओंखारखाया जाहैबाय गोनाङाथ' न' सिङाव हाबगोन थागोन दावहायावबोथ' ओंखारखाया गोरिबानो नोंखौ बुजायगोन जोंहा दिनै फिसा फिसौ फरायनायनि दङ दिनै जों गोरिब अबस्था न'खर बे गोरिब अबस्था न'खरावथ' जोङो सोरबा फिसा फरायगोन सोरबा फिसा फिसौनि लेखा फरा बायनायनि खिथाब दङ सोरबा सासे गथ'आबो जेनेबा माबागोन मा होनो फरायनायावथ' एसेबाबो थाखा खरसा जागोन जुदि जों बन बोनो मोनाब्ला जोंथ' गारखाया जाहैबाय बनखौ जोंनो सरकारा जुदि जोंनो मोनसे अनसुंथाइ होआब्ला जों बनखौ जों थैब्लाबो गारनो हाया हाजार जोंखौ सिलाय गुलिजों होथों हाजार जोंखौ गावथों हाजार जोंखौ हमथों बिसि फिसा जों ज' थांगोन गोसोआ मा सरकारनाव बेहाय दं गोसोआ मेन थारिखआ जाहैबाय गोरिबखौ सिगाङावथ' बुंनाय खोथा दंमोन गोरिबखौ जों अनसायगोन बिनि उनावहाय जों गोनांखौ अनसायगोन दिनै बे गोरिबनि अनसायनाया बहा थांखो आरो दानि थांखियाव बिदि बुला बुलिजों सोलिया बन लायनायफोरखौ गैयासो मावना जायो हाग्रायाव खिन्थु जों ट्राइबेल मानसि बर' मानसिया खिन्थु गैयि मानसिया खिन्थु हाग्रायाव खारना जायोलै डाइरेक्टखा जों खिन्थु सरकारखौबो जों गिनाय गैया सोर साबसिखौ हमना लांथों बिसि फिसा ज' थांगोन जों डाइरेक्टखा ना मारै सोरबा गिगोन नामा आरो बे बाराव जुदि जोंनि बन बोग्रा पार्टिखौ सोरबा सासे आखाइ होयोब्ला सरकारि मानसिया बा फरेस्टनि मानसिया खिन्थु जोंनो सुबिदा होआबा जोंथ' आलादा टाइप लागोन जोंथ' आलादा टाइप लागोन आरो आलादा टाइप गथ'फोरनि उदैखौथ' जों सुफुंनांगोन लेखा फरायनायखौथ' जों बन्द' खालामनो हाया हा बिनिखायनो आं बुंदों दिनै गथ'फोरखौ बन्द' खालामोब्ला दिनै साबजेक्टआ मोनसे लायो आंनि फिसायानो जेनेबा दाख्लै मेट्रिक पास जाना थांबाय क्लास 5 दङ दिनै नै फरिखा जागासिनो दं बिसोरनो जुदि 20-30 थाखा हरनो हायाब्ला आं माजों हरगोन बिनिखायनो जों गासिबो गैयि मानसिफोर जोंखौ अनो ना अना मोनसे नोंथांमोननो बन बोना मोनाब्ला गुबुन राहा नांगौ सरकारनिफ्राय आं बेखौनो बुंदों गिबियाव जोंखौ जुदि बन बोहोआब्ला जोंखौ नायनांगोन गुबुन राहाजों राहा नांगौ जोंनो राहा नांगौ बबे जायगानिफ्राय बेयाव जमा जादों जोंनि जायगाया जाहैबाय आं फार्स्टआवनो बुंना लायो जोंना हल्टुगाव फरेस्टनिफ्राय आरो बिसमुरिनि ओरैहाय कारिगाव ओमफ्राय मुराबारि आथियाबारि फाटगाव आलांगि दिनै बिसमुरिखौ बुंखांखाबाय आं दिनै सेलेखा दङ जाहारबारि दङ दिनै बेसेबां बे संख्याफोरखौ सारा जुदि अनसुंथाइ खालामाब्ला होमब्ला जोंनिफ्राय मा राहा मोनगोन आं बेखौनो गिबियावनो बुङो सार जोंखौ थाबैनो आखायाव ला अनसुंथाइ खालाम नङाब्ला अफिस बायदिसिना देखावजोबगोन जों देखावगोन